जोबोद गोजोननाय मोनदों बुंनो थाङोब्ला आङो बे स्क्रिप्टखौ 2017आवनो रेडि खालामदोंमोन कनसेप्ट एन्ड माबा स्ट'रिया आंनिनो ओमफ्राय जोंहा आरोनावा लिरदोंमोन बे माबाखौ स्क्रिप्टखौ दुखुनांथावना खोथा बिथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय जोंनि बे स्क्रिप्ट राइटारा जेलावसो दङ गोसोखांदों जोङो बे समाव बिथाङाबो थानायमोनब्ला आरो गोजोनगौमोन थेवबो गोजोनदों आसा खालामनाय बायदिनो एसे मोनदों बायदि मोनदों जोंहा जुरि मेम्बार्स बिथांमोनाबो मोजां रोखोमैनो जाज खालामनानै मोननांगौखौ सेलेक्ट खालामनानै बिथांमोना बान्थाखौ बावदों बा खामानिखौ मावदों बिथांमोनाबो मोजाङैनो बिथांमोननिसिमबो जोबोद जोबोद साबायखर बिसानिसिमबो जोबोद जोबोद साबायखर बावो लोगोसे जोंनि बे आंबो आगोलाव एक्सुवेलि बिसायावनो दंखायोमोन ओमफ्राय माखासे जाहोननि थाखाय आङो बिसानिफ्राय एसे साइडआव दंखायो पार्सनेल खामानिफोरनि थाखाय जोंहा दा बबै सोलिबाय थानाय सरकाराबो जोंनि बे बिसाखौ जोबोद हेल्प होदों मदद होदों बिथांनि नाजानायावबो जोंनि बिसाया बिसिम दावखोदों बयजोंबो सिनायजानाय जादों बेनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारखौबो जोबोद जोबोद साबायखर बावथारनांगोन मोनबेसे केटेगरियाव जोङो दासिम मोनब्रै मोननो हाबाय बेस्ट फिल्म बेस्ट एक्ट्रिस बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट आरो मोनसेया जाहैबाय बेस्ट स्क्रिप्ट मोनब्रै मोनदों बिराद खुसि बुंनो हाया आं सानाखैमोन आगोलावथ' बिदिनो बेबायदि फिल्म फेस्टिभेलफ्राव आङो जेबो एवार्ड मोनाखै आगोल आङो जेब्ला फरायबाय थादोंमोन हाइ स्कुलफ्राव बेयाव माने जोङो कलेज उइक बा स्कुल उइक जायोमोन ना बेफोराव आङो नाटक खालामदोंमोन एक्टिं खालामदोंमोन बेयाव आङो बेस्ट एक्टर मोनदोंमोन आरोखि बे समनिफ्रायनो आङो बिराद थुलुंगाखांदों गुबुननि सिनेमाफोरखौबो नायनानै खिन्थु प्रडिउस खालामगोन होननानै आङो बै समाव मालाबाबो सानाखैमोन सिनेमायाव एक्टिं खालामगोन मागोन बेखौलाय आं सानखादोंमोन बिसिम सफैबाय आरो दायो साननानै आरो नेक्स्ट इयाराव मा फिल्म फैगोन डेफिनेटलि जोङो थाबैनो माने प्लेनिं खालामखादों जोंहा स्क्रिप्ट राइटारा दहायनो बुंखाबाय जेलाव दङ बिथाङा दुखुनांथावना बाथ्रा जोङो बिथांखौ थाबैनो थांनानै लोगो हमगोन कनसेप्ट एन्ड स्ट'रिखौ जोङो सानना दोनखादों जोंहा संगिना बिथाङानो सानदों बे कनसेप्टखौ थाबैनो बेबो फैगोन I can pronounce it properly. The best feature film award goes to Gabgwai Jaiknok. Producer is Muluk Charboro. So we'd like to request the producer of Gabgwai Jaiknok to come over stage and receive the check, dummy check. He will be honored with an Aroni, a trophy and a certificate, a dummy check of 1 lakh rupees. Dummy check of 1 lakh rupees. Oh my God. Let's give a big hand to the producer of the winning film. And we wish him the best of luck so that he gives us more such films in future. Give a big round of applause once again. A memento, please pose for the picture. The dummy check, it's 1 lakh rupees only. The best film of the year 2024. Thank you very much, ma'am. Thank you very much. And I think we'd also love to hear from the producer, is it? Yes, Muluk? Bे बान्थाखौ मोननो हानानै बोरै मोनदों एसे फोरमायबा मोजां जायो मा बुंगोन राव गैयै जादों रायजोफोर बेबायदि एक्चुअलि आङो थार खोथाखौ बुंगोन बेबायदि गिदिर एवार्डखौ मोदोमा मावफुंबाय थादों माने थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोङो मुभिखौ एक्चुअलि बेबायदि एफा गिदिर एवार्ड मोनगोन होननानै बानायाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो
जेब्ला स्कुल फरायबाय थानाय समावनो बलिउडनि माखासे आर्टिस्टफोरखौ बा एक्टरफोरखौ नुनानै आंबो एसे गोसो गुदुं जाबाय थायोमोन उन्दैनिफ्रायनो जोबोद उन्दै बैसोनिफ्रायनो आरोखि सानसे समाव आंबो बेबायदिनो मोनसे एक्टिं खालामगोन प्रडिउस खालामगोन बेखौ आं सानाखैमोन एक्टिं खालामगोन आं बेखौ सानबाय थादोंमोन उन्दैनिफ्रायनो आरो नोंथांमोना हयथ' मिनिनो हागौ आङो माने जेब्ला मिनिथावनायानो खोथाया बारा गोबाव खालामला सैथो खोथा बुंगोन आङो आङो माबा मोनसे मुभि बा सिनफोर सानोबा टयलेटआव थानाय समावबो आङो बे खोथाखौ सानबाय थायोमोन आरोखि सिनेमानि खोथाखौ मिनिथावना जानो हागौ नोंथांमोननि थाखाय खिन्थु जा सैथो बेखौ बुंदों जोबोद गोजोननाय मोनदों जायखिजाया नैबे एवार्डखौ मोननानै जोंहा संगिना बिथाङाबो आंखौ जोबोद हेल्प होदों आंल' नङा गासै जोंनि जायफोरनाखि सावथुनाव खामानि मावदों बिथांमोनाबो जोबोद आंखौ हेल्प होदों जोबोद साबायखर बिथांमोननिसिम लोगोसे थेंक इउ बिसा थेंक इउ जुरि मेम्बार्स थेंक इउ Muluk, for wonderful words. Upcoming next, we have Khonin Bodosa Award for Best Director. So may we have the nominees, please. Khonin Bodosa Award for Best Director. रुंसारि खनिन बड'सा बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाब्रुबारि गामियाव इं 1959 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जादों बिथाङा सासे राफोद सावथुन दिथागिरिमोन लोगोसे बिथाङा गोबां सावथुनफ्राव फावबो खालामदों बिथाङा जोंनि बर' हारिमुनि थाखाय गोबां सावथुनफोर सोरजिनानै गालांबाय बिथाङा थांनाय इं 2009 मायथाइनि 20 आगस्ट खालाराव रुंसारि जालाङो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबबाय The nominees are आं सानो मालतीया यं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोदेरना लाबाय थायो मा फोथायनानै नों बेखौ बेसिम लाबोखो आरो बेखि जोंनि खामानिखौ मावनो हागोन बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय टेलेन्टनि गोनांथि दं टेलेन्टखौ बारहो मेडाम टेलेन्टनि सायाव जा दङ जानि सायाव जा दङ बेफोर गासिबो दंजोबो बेनाव मोनसेल' बुस्थु गैया मेडाम माने नोंथांनाव संख्रि जानो फैदों मेडाम